दजिब्रैथि बोसोरसालिया जथुमा बर' थुनलाइ आफादनि बेखौ जों उदालगुरि जिल्लानि नैबे डिमाकुसिनि दैमु नोगोर होननाय बे थावनियाव जोङो खुंनो थाखाय जि लाहार फाहार खालामनांगौमोन बियो जोंहा खालामखांजोब्बाय। दिनै 9 जानुवारि दिनैनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बिथांमोना जथुमाखौ खुंगोन आरो गोजोनथाव बाथ्राबाव बे एखे थावनियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिबो जथुमाखौ बिथांमोना सानसेनि हाबाफारि लानानै खुंनो लादों। बियो दायो जागायबायानो आरो बे जथुमासालिखौ जोङो गुबुन गुबुन थावनि खोनाखौ जोङो जोंनि ओनसोलनि मुंख्लं आरो जोंनि गेदेमा सुबुं बिथांमोननि मुङै मुं थिनाय जादों आरो नैबे 63थि बोसोरसालिया जथुमानि बे जि गाहाय सायनासालि एबा मेन स्टेज आरो पेन्डेल बेखौ जोंनि ओनसोलनि सासे बिर जोहोलाव बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बिहोमा गोनां जोंनि डिमाकुसि ओनसोलनिनो मुंख्लं देबनाथ बसुमतारी बिनि मुङाव दोननाय जादों। आङो मिजिंथिगोन जोंनि बे 63थि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों मुंख्लं जोहोलावनो जि जोङो सिबिनाय आरो जि मान बावनाय बेखौ निस्सय बिथाङा सोरगोआव दङब्ला बा जेरावखि थाया मानो बिथाङा नाजावगोन आरो मिजिंथिगोन बिथाङा जोंनो बोर साबस्रिहरो जेन जोंनि बे 63थि बोसोरसालिया जथुमा बर' थुनलाइ आफादनि बियो दिनैनिफ्राय जागायनानै जोबजासिम जेबो खैदां खैफोद जायाजासे गाहामैनो गाहाम जोबलाङो आं बेखौ मिजिंथियो। आं रायजोफोरखौ खावलायगोन जिहेतु 63थि बोसोरसालिया जथुमानि बे हाबाफारिखौ जों एसे जुनियायै खुंनाय जादों। थांनाय 6 जानुवारिनिफ्रायनो जों बेहाय जथुमासालियाव दिन्थिफुंसालि एक्जिबिसनखौ जोङो जागायजेनबाय आरो गोबां गलादार बा गोबां बायगिरि बिथांमोनाबो बे एक्जिबिसनाव हाबदों आरो गोबाङानो मुवा बेसाद फानदों आरो बायदों। बे मोनसे दस्रा जायगायाव जाफेरि बे मोनसे जोङो जाथाय होनना बुंनांगोन। बे मोनसे मोजां जादों आरो दिनै आरो जिहेथु थान्दैफोरा जोंहा दिनै गाबोन फैगोन गाबोन बेलासि समाव गुबुन गुबुन जायगानि हादोरनि रायजोनि थान्दैफोरा फैगोन बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैगोन। दा बेखौ जोङो गाबोन थान्दै बिथांमोनखौ नाजावनो थाखाय थियारि जाबाय आरो जोंनि डिमाकुसि ओनसोलनि जेसेबांखिनि रायजोफोर दङ गासैबो बानजाय आफादनिनो साफा साफा बिबानगिरि महरै खामानि मावगासिनो आरो बे सानब्रैखौ आरोबाव जाहाथे जोंनि बानजाय आफादनि दैदेनगिरिफ्रा आरोबाव मोजाङै खामानि मावो आरो जायफोर बे जथुमायाव फैगोन आं खावलायगोन जे जोंनि नैबे डिमाकुसि ओनसोलाव जिहेतु गिबि खेबनि थाखाय जोङो बे बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौ खुंदों हयथ' सोंनायाव बा बरायनायाव बा जोथोन लानायाव मायबा थालांनो हागौ बा गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय बिथांमोना जाहाथे जोंखौ निमाहा होयो आरो माखासे सुबुरुन होनानै गालाङो आं बेखौ खावलायो।